अबिनाश बरगयारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिनांनानै दङ। रायजो राजाफोरनिसिम आरो सरकारनिसिम मदद हास्थायदों बिथांनि नखरा। चिरां जिल्ला रुनिखाथानि सिङाव थानाय खाथ्रिबारि गामिनि अबिनाश बरगयारिया गोबाव समनिफ्रायनो अन्थाइनि बेरामाव गोग्लैनांनानै दुखुआव सैनांनानै दङ। बेराफारसे अबिनाश बसुमतारीखौ फाहामनो थाखाय रांनिबो आंखाल। बिनिखायनो रायजो राजा आरो सरकारनिसिम आखाइ फोलावदों दुखुथिया नखरा। अनसुंथाइ हरनो थाखाय एकाउन्ट नम्बर 37321807-063 एकाउन्ट होल्डार तिलिस्वारि बरगयारी IFSC कोड SBIN 0007171 गोबां मोनथिनो थाखाय 9864705469 बे जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन। नोंथांमोन आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै आंनि फिसाया जानुवारिनिफ्राय थामा मास मोनलै जानुवारिनिफ्राय आगष्टसिमाव नै दा बिराद बिसिनायाव गोलैसोनानै दङ। बिनि थाखायनो आङो जेबो नायनो राहा गैयिखाय दिनै बिमा बिफाजों हा बिगासे राननायाव मोननाय बिगासे दंमोन दिनै बेखौबो फाननांबाय आरो मोसौ एवग्रा दंमोन मालायनि आदि लानानै मोननाय बेखौबो दिनै फाननांबाय हालिसेखौ आरो जाखिनि न'आव सेर सेर एसे एनै गय गायनानै लानाय दंमोन आं बेखौबो होखानानै लानांबाय आरो बारियाव बिमा बिफानिफ्राय एसे राननानै मोननाय दंमोन बिफां फांसे फांनै आं दिनै बेखौबो फानजोबनांबाय। आंनाव दिनै जेबो राहायानो गैला। नै बेनियाव सिगां समाव जाजेननायाव जानुवारि समाव अन्थाइ जादोंमोन बिनि किडनियाव बे अन्थाइ जानानै बिनि किडनिया गाज्रि जादों। गाज्रि जानानै नै दा खुनुरुखुम फाहामनानै जाखिनि सम्पति एसे दंमोन बेखौ फानजोबनानै फाहामनानै दा अन्थाइयाबो खेबसे गावखांबाय। अन्थाइ खेबसे गावखांनानै दा बेखौ नायनो जेबो राहायानो गैला आरो बिनियाव दा बे उदैयाव फाइ सोनाय दङ आरो अन्थाइयाबो दिनै एसे दंबावो। बिनि थाखाय बे फाइखौ बख'नो थाखाय दिनै आङो रायजो राजानिफ्राय बिदा फंबायनिफ्राय बिब' बिनानावनिफ्राय दिनै एसे एनै अनसुंथाइफोर मोनो खोमा साननानै आङो दिनै बेखौ दिनै माबायाव हगारनाय जाबाय इउटुबाव। नै बेफोरबायदिनि थाखाय सोरबाफोर अननाय गोसोआव दंबा दिनै थाइसे थाइनै बे एकाउन्टआवनो सोनानै होदो। सोरबाफोर एसेसो अननाय मानसिफोर दंबा। बे क'क्राझाराव मुलि बायनायनि रिसिप्ट नैबे आरो बेयो किडनि गाज्रियाव खेबनायमोन आरो नैबेयो बिखायाव गाराय जादों खोमा नंनानै खेबनायमोन बेयो नैबेयो होमबाबो गारायखौ मोनाखै आरो नैबे अन्थाइ गावैनि सिगां बेहाय फाइ सोनायाव खेबनायमोन नैबे नैबे जादों माबायाव हार्ट गाज्रि जादों होननानै बेखौ नै गुवाहाटीनि डाक्टारजों बेखौबो देखायहैनायमोन बिखानि हार्टखौ गाज्रि जादों होननानै। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन।
गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।